हेलौ गाइस, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननो bigmoney.com नि सोमोन्दै खोन्थानो नागिरदों। नोंथांमोना आंनि डिसक्रिपसननिफ्राय डाउनलड खालामनानै, साइन आप खालामनानै नोंथांमोना भिडिअखौ वाट्च खालाम। आं नोंथांमोन दिनै खोन्थालांगोन फारसेनिफ्राय। बे माने 10 सेकेन्डनि भिडिअ नायबानो नोंथांमोना आर्निं खालामबाय थानो हागोन आरो सानसेयाव खनसे खनसे। ओमफ्राय आं नोंथांमोननो लासैनो खोन्थालांगोन फारसेनिफ्राय फारि फारि। नोंथांमोना भिडिअखौल' लाइक, कमेन्ट, शेयार खालाम, साबस्क्राइब खालामना दोन चेनेलखौ, जाहाथे नोंथांमोना बेबायदि आर्निंनि एप्स आरो नलेजफोर मोनो। बेनि थाखाय नोंथांमोना साबस्क्राइब खालामना दोन। ओमफ्राय आं नोंथांमोननो लिंक होना दोनखागोन। आंनि लिंकनिफ्राय थांनानै डाउनलड खालामोबा, साइन आप खालामोबा नोंथांमोना प्रफिट जागोन, प्लास मोनगोन, माबा मोनसे आंनिफ्राय प्राइज मोनगोन आरो नोंथांमोना नोंथांनि वालेटाव श' जाहैखागोन। बेनिफ्राय दानिया नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो, फारि फारि देखायलांनोसै आङो। गिबियावनो जोङो वाट्सएपाव फैग्रोबाय। वाट्सएपाव फैनानै जाय मानसिया आंनो रेफार खालामदोंमोन बेनाव थांनोसै। ओमफ्राय बेनाव थांनानै थुना होनोसै। नोंथांमोनाबो बेबायदिनो आंनि डिसक्रिपसननिफ्राय बिदि लिंकआव थुनानै होबानो जाबाय। होमबानो डाइरेक्ट बेयाव फैखागोन। नोंनि नेम होदो, मबाइल नाम्बार होदो, इमेल आइडि होदो, पासवर्डखौ नों माबोरै लाखिनो होदो, रिटाइप पासवर्ड होदो। ओमफ्राय I read बेयाव होना होदो टार्मस एन्ड कन्डिसन। ओमफ्राय साबमिट होना होदो, होमबानो थांखागोन। ओमफ्राय आंनाथ' दा जाखांखाबाय नालाय, आं दा लगिनसो खालामनांसिगोन। लगिन खालामबाय। ओमफ्राय मेम्बार आइडियाव नाय ओंखारफैखायो, ओरै होना होदो, डाइरेक्ट खुलिहैखाबायनो। आंना 543 जाबाय बेलेन्सा लोगोफोर। ओमफ्राय उइद्र' खालामथ'वाखै आरो आङो खमखाय, मैया दाख्लैसो हाबथारदों नालाय आङो। नैयाव वाट्स भिडिअ दङ, बेयाव 10 सेकेन्ड नायनांगौ माने भिडिअखौ। आं इयाव दानिसो नायखांखाबाय। नै, "Congratulation, you have just earned money by watching a video." आं नायखांखाबाय। जेथिया नायखांबाय होमबाना बेबायदि श' देखायगोन। ओमफ्राय हमाव फैफिनदो नोंथांमोना। ओमफ्राय बेयाव फैफिनदो, नोंथांनि इनकाम नायनो हायो। इयाव direct income and view income, team and view income, reward income, team and view income। नोंथांनि टिमा बेसे बेसे खामायदों, नोंथांनि डाउनाव हाबनाय मानसिफोरा बेसे बेसे खामायदों, नोंथाङा नायजोबनो हागोन आरो। जेनेबा माइ withdrawal, withdraw now, withdraw list दङ, नोंथाङा उइद्र खालामनो हागोन। आं दा खमखाय उइद्र खालामथ'वा लोगोफोर। माइ प्रफाइल, बे आंनि प्रफाइल, नायजोबनो हायो सब। चेन्ज पासवर्ड खालामनो हायो, पासवर्डखौबो चेन्ज खालामगोन। जेनेबा नोंथाङा खालामनो गोसोबा खालामनो हाबाय। ओमफ्राय स्टेटास, इसोरजों सेट खालामनो हायो आरो बेनो। ओमफ्राय श' जाजोब्बाय। नै बेफोराव देखायजोबो, direct team, all team, direct income zero आंना, level and ad view income, reward income 0 0 जानानै दं। नोंथांमोना ओमफ्राय बेखौ स्क्रिनशट मारना लाबानो जाबाय। स्क्रिनाव ओरै स्क्रिनशट मारना लाबानो जाबाय। ओमफ्राय नैबे गोजौनिया सनेस्वर दैमारि, बे आंनि नाम। ओमफ्राय MCM 490966232, बेखौ नोंथांमोना स्क्रिनशट मारना लादो। बेनिफ्राय उनाव लगइन खालामनायाव नांगोन माने, ओंखायनो नोंथांमोनखौ बुंनाय जाबाय। नोंथांमोना बेखौ स्क्रिनशट मारना ला, बिदि स्क्रिनशट मारना लाबानो जाबाय। बेनिफ्राय जेथिया नोंथांमोना गेमखौ गेलेखांगोन, होमबाना ओरै बेक फैफिनगोन। गेलेखांबाथाय ओरै बेक फैबाय दा नोंथांमोना। बेनिफ्राय नोंथांमोना अखानायै आरो नेक्स्ट गेलेफिननोबा आंनि लिंकआव थुफिननांगोन। नोंथांमोना चेनेलाव फैफिननानै बा बै क्रमावबो हिस्ट'रि जाखायो, बेयावबो हायो। ओमफ्राय जेनेबा आंनि चेनेलनिफ्रायनो ओरै फैफिनदो, नङाबा क्रमनि बै हिस्ट'रिनिफ्राय फैफिननानै अपेन खालामदो, साइन आप खालामना लादो। अ, साइन आपआथ' जाखाबाय, लगइन खालामना लादो। लगइन खालामनानै गेलेबानो जाबाय नोंथांमोना। नेक्स्ट दिनावबो उइद्रखौथ' खालामनो हाखाथारो, जेनुइनथार। लोगोफोर, दिनैनिखिनिया एसेनोसैमोन। नोंथांमोना माबायदि मोनदों भिडिअखौ नायनानै? साबस्क्राइब खालामना दोन, बेफोरबायदि आर्निं खालामग्रा एप्स मोनबाय थागोन। नोंथांमोना लाइक खालाम, कमेन्ट खालाम, बुजियाखैबा कमेन्ट खालामनानै सोंहरदो, आं मोजाङैनो खोन्थाहरफिनगोन, रिप्लाय हरगोन। दिनैनिखिनिया एसेनोसै गाइसमोन, बाय।